गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। सैथो बाथ्रा सावरायगोन। भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। जोंनि उन्दै उन्दै सिख्ला गथ'फोरखौ सोर फैसानि लब देखायदो, सोर एसेबां फैसा होदो? नोंथांमोना मालाबा सानदोंना हरसेयावनो 10,000 20,000 सोरबाया आरो लाख थाखा होगोन होनना बुङो। नों आंजों थायोब्ला बिल्डिंबो होगोन होनना बुङो। बैसोर सोरो? नोंथांमोना मालाबा सानदोंना? मैयानि आंनि भिडिअआव आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव आरो आंनि गिदिर आदा आब' ओरैबायदि मोजां मोजां कमेन्ट हरबाय, गासैबो सापर्ट खालामजोबदो। आं नोंथांमोननि कमेन्टखौ रिप्लाइ खालामजोबगोन, हानायमानि आं नायगासिनो दङ। थांखांनाय समाव आं बेफोरबायदिनि हेंथा बाथ्रा बुंनायाव आंखौ सासे सिख्ला मानसि उदालगुरिनिफ्राय, बे सिख्लाखौ गासैबो मिथिगौ, उदालगुरिनि मानसिया सिनायजोबखायो, खोन्थाना होबाबो मिथिजोबखागौ बेखौ। आंखौ फेसबुकआव दैजिं फेस्टिभेल जाबाय थानाय समाव आंखौ फेसबुकआवनो नों डिस्टार्ब खालामोब्ला गावगोन होननानै आंखौ लिरनानै होदोंमोन। दसे समनि थाखाय आं स्क्रिनशट लाखिग'दो, बेनिफ्राय बे डिलिट खालामदो। गोसोबा बे सिख्लाखौ आङो ओरैबायदि एक्सन लानो हागौमोन। बे सिख्लाया बर' फिल्मनि एक्ट्रेसफोरजों लोगो जाजोबोमोन। आं बर' फिल्मनि एक्ट्रेसफोरखौबो नाम लानो हायो, आंनि लोगोमोन। बै एक्ट्रेसफोराबो आंखौ गाज्रि बुंनो हाया। जेनिफार आगै, लिपिका आंनि लोगोमोन। बिसोरो बैसोरखौ लोगो लानानै गिदिर गिदिर मानसिजों लोगो खालामनो नागिरोमोन। बे दिनैनि दिनाव बै एक्ट्रेसफोराबो बेजों लोगो जाला खोमा, नुला दिनैनि दिनाव। आङो सैथोखौ सैथो बुंखागोन, आंखौ जेबो बुंनाया बिसोरबो। बे माने लोगो खालामजोबनो नागिरोमोन, बुथुमजोबनो नागिरोमोन बे सिख्लाया। बेनिफ्राय बे सिख्लाया आंखौ गावनोबो होनना बुंबावदोंमोन फेसबुकआव। आंनि मोजां मोननायनि काहानियाव, माने मोजां मोनलायनायाव नांलायफुबाय थानाय समाव नोंखौ गावना दोनगोन होननानै बुंबावदोंमोन। दा नोंसोरो मैयानि जाथायखौ मा सानो? बै सिख्ला गथ'फोरा गावसोर हारसिंनो बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनो हाखादो? मालाबाबो हाया। बिसोरखौ बाहायग्रा बा लाबोग्रा बिसोरनि लोगो आरो मानसि थायो। मालाबाबो गावसोर हारसिंनो डाइरेक्ट बे खामानियाव इनभल्भ जानो हाया। बिसोरखौ इउज खालामो। दा गोबां मानसियानो गोबां गाज्रि मोनदों। बिसोरखौ भिडिअ बानायनानै मानो हगारनांगौ? बिसोरबो लाइफ दोङो, जिबन दोङोनो। बेयाव थानाय गथ'फोरनि सासे सानैया थांनाय 2-3 बोसोर सिगांनिफ्रायनो फेसबुकआव बिसोरनि भिडिअ लाजाखाया, नायजाखाया, मेलेम गैखाया, ब्रेन गैखाया, फरायनाय ना फरायि जेबो गियान गैखाया। बिसोरनि गोबां भिडिअ ओंखारखानाय दङ थांनाय 2 बोसोर 3 बोसोरनिफ्रायनो। बै समाव आं बुङोब्ला जोबोर गाज्रि मोनोमोन। सोरबा सोरबा इउटुबार गथ'फोराथ' बुंनायखौनो दोननानै स्रि जाजोबलांबाय, रावबो गैला बिसोरनि सायाव बुंग्रा। बेनिफ्राय मा जादोंमोन बै समाव? जोंनि बर' फिल्मनि एक्ट्रेसफोराबो गुवाहाटियाव बैखिनियाव, ओरै क'क्राझार साइडनि बारा गैया दै, गैया, बे साइडनि गैया, आं बिसोरनिखौ जेबो बुङा, बै जोंनि बेखिनिनिमोन। जमा जाजोब्बायमोन, ओरैबायदि देखायग्रा जाबायमोन। बेनिफ्राय आं जाय बे नकिया आइफन बैयाव नांलायनायनिफ्राय आरो गोजान जाफिनजोबलांदो। जमा जमा नुयैया खम जालांदो बैनिफ्राय। बै समाव आंनियाव मा जाबोदो मिथिबायना? आं पाब्लिक खालामासै, खोन्थायासै आं। बै समाव नांलायनायाव आं सैथोखौ बुंबायना। आंखौ सासे हौवा मानसिया डाइरेक्ट वाट्सएपआव मेसेज खालामदो, नोंनि गरमखौ नायगोन, मिथिबाय? अलरेडि सासे आंखौ गावनो ओंखारखाबाय, सासे सिख्लाया गावना दोनगोन होनना बुंखादो। बेनिफ्राय बेयाव सासे हौवा मानसिया आंखौ बुंबावदो, नोंनि गरमखौ नायगोन। आं बेखौनो बुंखायो, फंबायमोन आरो आंनि आदामोन, आब'मोन, आंनि जिबना सेफ नङा दै, आं मिथिखागौ। आं मुसलपुरावनो था, बरमायावनो था, आंनि जिबना सेफ नङा। माला आंखौ उरायगोन आंबो मिथिया। आंनि जिबना बिलकुल माने सेफ नङा, आंखौ बुंखानाय दंखाथारो। आं नाथाय बिसोरखौ जेबो एक्सन लायाखै, बुंबाबो बुंखाथारदों आंखौ, रोखा रोखा वाट्सएपआव लिरना होदो, नोंनि गरमखौ नायगोन जेम्स होननानै लिरखानाय दंखायो। आंसो लाजिदो, बुहुमाव हिनजावफोर गैयै बायदि सोरबा सिख्लानि थाखाय नांलायनो आंसो लाजिदो। थारमाने आं बिराद लाजिदो गावखौनो, बुहुमाव हिनजावानो गैया सोरबा सिख्लानि थाखाय नांलायनो, आं लाजिदो आरोना। आंखौ बुंखाथारदो गावना दोनगोन आरो नोंनि गरमखौ नायगोन होननानै आंखौ बुंखाथारदो, मिथिबायना? आं नोंसोरनो दिनै खोन्थाबाय। बेनिफ्राय आं बेखौनो बुंनो नागिरदो, सोरबाया साननो हागौ बिसोरखौ मानो बेफोरबायदि खालामदो, बे 3-4 सिख्लाखौ, नंगौना नङा? आंथ' सानखायो सोरबा थैयोब्ला सासे सानैयाल' थैगोन, नाथाय बे सासे सानैया हाजार जोन मानसिखौ, बर' हारिनि
समायना समायना सिख्लाफोरखौ बरबाद खालामजोबगोन बे न' डाउट मानो होनोब्ला जाबायदि आंखाल जाना दङ फरायनो हाया सान्दुं गोसायाव खामानि मावनो हाया कम्पानियाव थांब्लाबो फैसा बुरजा मोना बेसां मावनो बैफोरबायदि मानसि आरो बैफोरबायदि खाबुखौ लानानै सिख्लाफोरखौ बोयै बोयै लाबगोन आरो बिसोरनि सायावनो मालदार जागोन बैफोरबायदि सिख्लाफोरा दा नोंथांमोना मा सानो बे सिख्लाफोरनो सोर एसेबां लब देखायदो 10,000 20,000 हे भगबान 10,000 20,000 होनाया सहज बाथ्रा लाख थाखा होनो ओंखारनाया सहज बाथ्रा बिसोर सोरो नोंसोर सानगोना सानाखै सोर बिसोरो सोर बायदिया 10,000 20,000 होनो हागोन बिसोरनो हरसेयाव आरो लाख थाखा बिल्डिं होग्राया सोर बिसोरो सोर लब देखायदो बिसोरखौ नोंसोर सानदोना नोंसोर नायदोना सोर बिसोरो मेना बबेनिफ्राय जादो काहानिया बेफोरखौ नाय मोजाङै सोरो नों आं जोंफोरबायदि साधारन मानसिया 10,000 फैसाखौ बेयाव गारगोन फाग्ला जादो 10,000 फैसा बेवहाय गारनो फाग्ला जायाखै 10,000 फैसाखौ बेवहाय गारनो माबायदिया गारो फैसाखौ माबायदिया ओरैबायदि गारनानै देखायो खस्थ' खालामना मोननाय फैसाखौ मानसिया गारा ओरैनो खस्थ' खालामना मोननाय फैसाया खामानि होयो जाय फैसाया ओरैनो एसे खस्थ' खालामनायावनो बिराद बुरजा मोनो बैफोरबायदि फैसाखौसो गारनो हायो आरो बैफोरबायदि फैसा बेफोरबायदिनो आलाय सिलाय जाखायो बेफोरबायदि फैसा थाया गोदाव सोराव ओरैनो बेफोरबायदि फैसा थाङो ओरैनो मोनदों नालाय एसेयावनो नाथाय जोंफोरबायदि थैखौ दै खालामनाय फैसाखौ जों बेयाव गारनो हाया थाइसेबो गारनाया जों बेवहाय आङो सैथो बाथ्रा खोन्थागोन थांखांनाय आं सासे गिदिर मानसि हमनो नागिरदोंमोन आंनि गोसो थोनायाबो मिथिगौ बेनि नाम्बारखौ लानानै बियो आङो एक्ट्रेसफोरनो आङो बेस्ट एवार्ड होनो हायो आं उमुखौ बेस्ट एक्ट्रेसबो खालामबाय बेफोरबायदि गिदिर मानसिमोन मेसेज खालामोमोन मेसेजखौ हरो आरो डिलिट खालामो सोरबा बुजिखाबायानो खोमा सोरबा सासे दङ मेसेजखौ हरो आरो डिलिट खालामो गियोबो थारमाने बे आंनो रायलायबाय थायोमोन मेसेजखौ वाट्सएपआव मेसेजखौ रायलायलाय लाखिखायोमोन आं बेनिफ्राय आङो बेखौ फासायनो थाखाय पुरा रेडि खालामदोंमोन हाय आं बुंबाय आंजों थाग्राखौ नों लेंहरदो बेखौ बाखि आं नायसिगोन लेंहर खमसे खम 50 लाख करोड़ थाखा लानोसै बेनिफ्राय नों लेंहरनायनि उनाव आङो आंनि लोगोफोरखौ लिंजोबनोसै आङो लिंजोबनानै मा खालामगोन आं बेखौ हमनोसै एसेबां थाखा होलाङाबा बेखौ माने हगारा बेनिफ्राय नङाबा ससियेल मिडियायाव गुवाहाटियाव निउस हारसा निउस गोजाखा गासैखौबो लेंहरजोबबानो सेकेन्डआवनो सेस जाखायो माने गिदिर मानसिमोन नालाय बरबाद जाखायोमोन माने लाइफआ बरबाद जाखायोमोन आरो सोरबा मानसिफोरा नायदोबा बुजिखाबाय मेसेज हरो आरो डिलिट खालामो बे मानसिया बिराद सैतानबो गोदोर मानसि फ्लप जाना दं दा मानसिया स्रि जाना दं गैला फ्लपबो जाना दङ ओरैबायदि मानसि थारमाने माने बैफोरबायदि मानसियासो जोंनि बर' हारिनि समाजनि सिख्ला उन्दै उन्दैखौ फैसानि लब खालामदो नों आंजों थायोब्ला सब होगोन होननानै बुङोब्ला नोंखौ मा जागोन बैनिफ्राय ना बेफोरबायदि अफार मोनोबा मा जागोन बेफोरबायदि जोंनि बर' समाजनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ बेफोरबायदि खालामजोबदों लब देखायजोबदों गाज्रि लामाजों माने लांनो नागिरजोबदों बेनिफ्राय बैफोरबायदि गथ'फोरा आरो मा जाबावगोन फैसा मोनै आरो गुबुन गुबुन आलाय सिलाय दंखाजोबो ओरैनो गोलैनानै बर' समाजाव दिनैनि दिनाव साख्रि मोननो सहस नंला फैसा खामायनाया सहस नंला दोखो दोखो मावनांगौ सान्दुं गोसायाव सहस नङा साफा थानो लुबैयो देलायनो लुबैयो बेनिफ्राय मा जालांजोबखो बैफोरबायदि खामानियाव बैफोरबायदि मानसिया खाबु लानानै बोयै लाबजोबनानै बेफोर लाइनाव लांजोबगोन नायबाय था बेनिफ्राय बैफोरबायदि मानसिया बेनिफ्राय ससियेल मिडियायाव बरिया देखायगोन नुदोंना थांनाय बै गथ'फोराव दङ थांनाय 2-3 बोसोरनिफ्रायनो देखायखाबाय दंमोन फेसबुकफोराव नायजाखायामोन मोनसेबो गाज्रि देखायखायोमोन नोंथांमोना मा बुंनो सानदों दा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थानो हागोन आं बुंनाया माबा मोनसे गोरोन्थि जाबाय नामा अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द।